हाय लोगोफोर, आं नोंसिनि दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। दिनैनि भिडिअआ बेनोदि जाय फंबाय बिनानावमोनहा देग्लायनि जानो गोनां मेट्रिक SSLC एग्जामाव आनजाद होगोन बिसोरनि थाखाय सेबाया एग्जाम रुटिनखौ फोसावना होबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन। रुटिनखौ बोरै डाउनलड खालामनांगौ बेनि सोमोन्दै आं नोंसिनो खिन्थागोन। फार्स्टआव मा बेफोरखौ आं नोंसिनो फारि फारि खिन्थागोन। भिडिअखौ नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय नैबे गोजा साबस्क्राइब बटन नुखागोन, बेयाव क्लिक खालाम। लोगोसे नैबाव बेल आइकन फैबा बेलखौ क्लिक खालामनानै बेबायदि अलाव होनानै ला। जों दानिया गिबियाव मा दं बेखौ नायगोन दिनै। देग्लाय सेबाया खय तारिखनिफ्राय माब्ला मा साबजेक्ट एग्जाम बानायगोन बिनि सोमोन्दै जों दानिया नायदिनि। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नाय, जाहाथे जाय फंबाय बिनानावमोनहा मेट्रिक होगोन बिथांमोना डाउनलड खालामनानै लादो, एग्जामनि थाखाय रेडि जादो। जों दानिया एग्जाम रुटिनखौ नायदिनि। गिबियाव मा साबजेक्ट आरो माब्लानिफ्राय जागोन नोंथांमोना नायनो हागोन। नै दिनैसो होदों बे रिजाल्टखौ। बेयावनो नायनजथि शर्मा बिथाङा सेबानि एग्जाम कन्ट्रलार दिनैसो होदों। नोंथांमोना गिबियाव मा बेनि सोमोन्दै नायलांनो हागोन। देग्लायनि SSLC एग्जाम 2020 होनाय दं नै सेबा गोजौआव। देग्लायनि एग्जामा मेट्रिक एग्जामा 10 फेब्रुवारि 2020निफ्राय जागोन। गिबियाव इंलिश फुंनिफ्राय जागोन 9टानिफ्राय 12टासिम। सेकेन्डआवनो मिउजिक डान्स। जाय फंबाय बिनानावमोनहा मा लादों बेखौ नायनानै लादो। भिडिअ फंबाय बिनानावमोनसिम देग्लायनि मेट्रिक एग्जामनि थाखाय अल द बेस्ट। 28 फेब्रुवारियावनो जोबहैगोन। 10 फेब्रुवारिनिफ्राय जानानै फंबाय बिनानावमोनहा मोजाङै लिरदो। आसा खालामो मोजाङै मार्क लाखिनो हागोन। बेखौ बोरै डाउनलड खालामनांगौ बेनि सोमोन्दै आं दाना नोंसिनो खोन्थानोसै। बेखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थां। भिडिअनि डिसक्रिपसनाव थांबानो नोंथांमोना बे लिंकखौ नुगोन। बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे नोंनि लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे बिसोरबो मेट्रिकनि एग्जामनि सोमोन्दै मिथिनो हायो, डाउनलड खालामनो हायो। बिदिनो गोदान भिडिअनि थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। एसेनोसै, गोजोन्थों।